Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदानसो भिडिअ गासिखौबो रायबा आसा खालामो मोजां दं जोंबो मोजां दं नै दिनै ब्लग लानानै फैलायबाय आङो ब्लग बानायला सानदोंमोन आङो ओमफ्राय लानो गोसो जाफिनबाय मा होनो लोगोफोर आङो गय हानग्राफोर फैदोंमोन नालाय मालायनि बारियाव ओमफ्राय मा गय खनखांनाय आग्लायनाय बिदि जानला मोनलाफोरखौ आं खनखांबावबाय आरो गय हाननाय खनखोन्दाखौ ओमफ्राय आं नै बिस्मिल्लाह मोनबोदों नायदो बेसे मोनबोदों नै लोगोफोर आं गय खननानै लाबोदों नै बांगालफोर खनखोन्दा आरो हानखांनानै खनखांनायाव ओमफ्राय हाग्रा बंग्रायाव थाखुमायोना नागिरजोबस्लाबनो हाया ओमफ्राय नै बांगालफोरनि गयखौ नै लोगोफोर बिराद खामानि दामानिबो मावखांबाय भिडिअ सिडिअ लालायबाय थायासै नै बनखौ बै बनाथ' सिगां लायनायानो ओमफ्राय नैबे गाहायनि दाख्लैनि लायखोन्दाखौ सिनथ'वाखैमोन ना माखासेखौ ओमफ्राय सिननानै नैबाव जाब्बाय नै बनखौ बाव जाबजोब्बाय आरो बाव जाबनानै दोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै ओरै जुमाय मावनांगौ दं नै 8 केजि गाहाम दाबो मावनो मोनाखै आरो बै न'खरसे हानगासिनो दंबावो बेहायबो खनबावगोन आं बांगालफोर खनखोन्दाखौ मानो होनबा जों बिराद गय जायो हानबानोजोबो गयानो मावजियाथ' थाइसेयाव हारसिंनो थाइसे जाखायो थाइसेयाव थाइसे खालि गोग्लैनाय ना खालि गोग्लैनाय ओइ मा हा दारि जोयो माथो फुदुंबाय थायो दारि जोयो होनबा मानिया फुदुंनाङा औ दारि जोयो एलाय ए दारि जोयो नामा बैग्रि जानायनि दावराव एबार बैग्रियानो सिरिला जोब्बाय बैग्रिखौनो अमा खिखाय खननो बानानै खनला आं बैग्रि हानबा नै बेखौ थिग सिबनानै बैग्रि जादो दे सिबनानै स्रां खालायनासो हाननांगोन बैग्रिखौनो थेख्ला गय हानखाङाखै दाबो हानखाङाखै आं खनबावनांगौ गयखौ मा नांलायबावो गावनि बैग्रिखायनो नै बैग्रिया जोंना लोगोफोर गोथाव टेस्टि जि बुरजामोन बाग्लायलायनाय इसिनिमोन बे गन्द्रा बानायनायाव खावसे माबानाय जादों दानफायनाय जादों बे गन्द्रा बानायनायाव खावसे ओइलि मा गोमोनखाय सिनायजोब्बाय नै बैग्रिखौ आइ मानो बाव उन्दुना थाखो बे बोराया गोदाव सोरावसो उन्दुफ्लादोंना उन्दुथारदों जाखो आइ थांनाङा ओरैबाय मोदाय हरदों बेखौ जाजागोनबो ओरै फै दा थां ओरै फै थांनाङा हामा थाङा मेल्ला गोमोन नै ज्रां सिनायजोबलायलायनाय जोंनि आंनि टेस्टि नै बिथिंबो बिराद दं नै मोननै जार बियो बिफां फांसेयानो मोनसे गिदिर मोनसे फिसा थाङा अबाव थाङो बावनो था दहाय बानलु गोसा ओंख्रि जानानै उदै आलौगासिनोसो दं आंना उदै साहां माहां उदै ज्रोमनो आं ओंखायनो जाथ'ला दिनै बैग्रिखौ नोंलाय खोब साइज गासिबो गुन्दा मडेल देलायनानै दारियानो मोखै जाथि जुथि कालार गोसोम फुननो थिनबाबो फुना औ नोंनो जानला मोनला जानो अमा गन्द्रा बानायलाबायनानै अमायानो गन्द्रा हाबानै जोंना बासा मोजां मोननानै दाउआ नै जोंना एबारावसो स्र' 12टा गाहाम ओंखारदों दैथाम गला ओमफ्राय ओरै गन्द्रायाव दंबावो दाउ गनाय मोनसे दंबावो नै लोगोफोर बेबो फिसा जाबाय साला दहाय मासे सख'दोंदां नै सख'योसो नालाय ओमफ्राय नै बाव गोदान दैबावदों नै दैबा जाबाय दिनैजों गोदान दैबावदों बाहाय दाउदैया बासा मोजां नङाबा बासाल' नागिरबाय थायो दैया सिगाङाव बिदिनो जादों आं रोङैयाव मेल्ला नस्थ' जादों आंना दाउदै 30टा गाहाम दाउदै दैदों 40टा गाहाम सोर बिसास खालायगोन ओमफ्राय दाउआनो
बासाखौनो बोस्लायबाय थायो नालाय ओमफ्राय दाउदैयानो गला जाजोबना फिसाया माथा माब्रै लंखादों गेसाव जादों गला जादों गेसावनो बांसिन जादों आरो 30-40 गाहाम दाउदै दैनो सोर बिसास खालायगोन ओमफ्राय बासाखौनो रोङामोन ना जोङो बैहाय बा आलदा जेराव मोनावबो दैलाजोबसै दाउआनो बासायाव थाला खालि दाउदैखौल' बासायाव दोननोबो थानोसै दाउआ ओरै बासायाव थाया जानला लामला दैलाबायो ओरै जादों आरो